बिदिब्ला लोगोफोर खाम्फा बरगयारी बिथाङा गमामायैनो UPPL आव जइन जामारबाय दिनै बिथाङा UPPL नि सासे सोद्रोमा जाबाय आरो बिथांजों लोगोसे 400सो मानसिया जइन जाफादों BPF निफ्राय BPF पार्टीनि सोरबा कर्मी दोङो सोरबा नेता दोङो सोरबा डिस्ट्रिक्ट आनसलिक बेबायदि गुबुन रोखोमनि नेताफोरा जइन जाबाय नोंथांमोना नुदों खाम्फा बरगयारिखौ माबायदि ग्रेन्ड वेलकाम खालामदों आरो बै वेलकाम खालामनायाव गोबां हाजार मानसि नोंथांमोना नुदों आरो बै हाजार मानसिनि मादाव माखासेया BPF निफ्राय फैनाय सुबुंफोर आरो बिसोरो गासैबो दिनै अफिशियली फर्मेली बिथांमोना दिनै जइन जाबाय बिथांमोना BPF पार्टीखौ रिजाइन होनानै फैबाय आरो रिजाइन होना फैनानै दिनै बे पार्टीनि साफा मेम्बार जाबाय नाथाय BPF पार्टीनि माखासे नेताफ्रा बुंदों स' बेबादि सोरबा थांनायजों BPF पार्टीया जेबो खहा जाया नाथाय सुद्ध बसुमतारी बिथाङा जा बाथ्रा बुंदों जे बेबायदि थांनायाव जेबो खहा जाया BPF आ थांदों नाथाय माखासे बेबायदि UPPL नि दैदेनगिरिफोराबो BPF आव जइन जादों बिथांमोना बुंनो नागिरदों जे BPF आव थांदोंबाबो नाथाय BPF आवबो बांसिनसो फैदों जेसेबां थांदों बेनिख्रुइ बांसिन BPF आव जइन जादों नाथाय बे मोनसे डिफरेन्सआ जाहैबाय ओरैबायदि मोनसे फाराग BPF आव जायफोर मानसिफोरा जइन जाफैदों बिसोर गेदेर नेता नङा नाथाय BPF नि गेदेर नेताफोरा दैदेनगिरिफोरा मा जादों UPPL आव जइन जादों बे मोनसे बेसिक डिफरेन्स बेसिक मोनसे फारागा नुनो मोनदों जोङो बेनिखायनो जों ओरैबायदि बुंनांगोन पाल्लायाथ' UPPL निया भारी गिलिरसिन बादि नांदों आरो नाथाय ओरै बुंनो हाया जे माने बेबायदि थांलाय फैलायाथ' सोलिखायो नालाय थांलाय फैलाय जाबानो जे बबेबा पार्टिया बहुत स्ट्रं जागोन बेबो नङा नाथाय बेवहाय ओरैबायदि मोनसे थासारिखौ आं नुदों खाम्फा बरगयारी बिथाङा जइन जानायाव ओरैबायदि मोनसे थासारिखौ आं नुदों बेवहाय निश्चय जाय समष्टि ना बै खाम्फा बरगयारी बिथांनि चिरांदुवार बै समष्टियाव थारैनो BPF आ जोबोर दुर्बल जाखाबाय जों बेबायदि आइडियाखौ खालामनो हायो लोगोफोर नोंथांमोननि आइडिया मा नोंथांमोना बुंबानो जाबाय आंनि आइडियामोन आंनि आइडिया नंखायबो जानो हागौ थारबो जानो हागौ नङा होमबा स' गाव गावनि निजा मोनसे भिउ थायो आंनि भिउ पइन्टआ बेबायदि आरो खारन बेवहाय 400सो मानसिया जइन जानाय बाथ्रा बुंदों आरो बै 400सो मानसि जइन जानायाव गोबां आफादगिरि नेहाथारि बैबादि लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बैबादि नेताफोरा जइन जादों बेबादि मिथिनो मोन्दों आरो बेबादि जुदि नेताफोरानो जुदि जइन जायोबा उनथिं थानायफोराथ' खारफा हानांगोन नङा होमबा नाथाय बेखौबो बुंनो हाया जे बै उनथिं थानाय सुबुंफोरा जुदि हाग्रामा महिलारिखौ जुदि मोजां मोनोबा बे जुदा बाथ्रा जागोन नाथाय जि थासारि नुदों बेवहाय गासै चिरांदुवारनि मानसिफोरानो UPPL थिं थाल जाजोब्बाय खोमा नोंथांमोना खोनासं खाम्फा बरगयारी बिथाङा जइन जानायनि उनाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासं बिनि उनाव फिन नोंथांमोना आङो फंसे बुंनो थाखाय फैफिनगोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनाङा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंगोन नोंथांमोना खोनाखाबाय दे खोनाखाबाबो आंनि चेनेलनि थ्रुयैबो नोंथांमोना खोनासं जेराव आं एसे आंनि जि गोसोआव सानखांथि बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालाम नालाय बै कन्टेन्टखौ नुनानै बै भिडिअखौ नुनानै बिथांमोननि बुंनायखौ नुनानै आरो आंनि जि आर्गुमेन्ट बेखौ नुनानै नोंथांमोना माबा मोनसे साइकोल'जि क्रिएट खालामनायबा बेखौ कमेन्टआव लिरबानो जाबाय नोंथांनि आइडिया मा स' नोंथांमोना खोनासंनानै ला बिथाङा मा बुंदों BPF দল প্রাইমারি প্রেসিডেন্ট সেক্রেটারি পৰা আৰম্ভ কৰি নিয়াৰ এবাউট 400 জন UPPL দলৰ যোগদান কৰিবৰ কাৰণে অহা মোৰ শ্ৰদ্ধা দাদা ভাইসকল আৰু এইখন মঞ্চত যোগদান কৰা অঞ্চলৰ UPPL দলৰ শ্ৰদ্ধা দাদা ভাই বাই ভনীসকল আৰু আমাৰ মৰমৰ জাৰ্নেলিষ্ট रिपर्टार बंधुफोर मानव गेदेर रायजोफोर आङो आरो जोंनि लोगोफ्रा दिनै गावनि गोसो सिंनिफ्रायनो बुजिनानै सोरनिबा प्रेसाराव नङा सोरखौबा गाज्रि मोननानै नङा जोङो UPPL दोलोआव जगदान खालामनो आगानबोदों दिनै आंनि
आरो जोंनि लोगोफोरनि इउपिपिएल दोलोआव जगदान खालामनाया बिपिएफ दोलो नागारनाया जोंनि रां रुफा नागिरनानै नङा जोङो पावार नागिरनानै नङा আমি পাওয়ার কিবা ইএম মন্ত্রী হওয়ার এটা আশা বা লক্ষ্য লৈ পেলাই আমি আহা নাই আমি বিচাৰিছো যে যি দিনাখন আমাৰ অঞ্চলত এটাতকৈ বেছি ৰাজনৈতিক দল ৰিজনেল পাৰ্টি আঞ্চলিক দল গঠন কৰা হ'ল সিদিনাৰ পৰাই আমি দেখিছো ৰাজনীতিৰ কথা লৈ পেলাই আমাৰ সমাজ বিশৃংখল হৈ গৈছে ৰাজনৈতিকভাৱে আমাৰ দ্বন্দ্ব খাজিয়া গালি গালাজ ইয়াৰ কাৰণে কি হৈছে গাঁৱত সমালে সকলোৱে সেইটো উপলব্ধি কৰিব পাৰে এই ৰাজনীতিৰ দ্বন্দ্বটো নেতাসকলৰ মাজত মাত্ৰ থকা নাই গাঁৱৰ সমাজলৈকে সোমাই গৈছে গাঁৱত কিবা যদি বিয়া হয় কোনেবা সুধিব ইউপিপিএলৰ বিয়া না বিপিএফৰ বিয়া বিপিএফৰ যদি কাৰোবা ছোৱালী কোনোবা বিপিএফৰ নেতাৰ ছোৱালী যদি বিয়া হয় ইউপিপিএলৰ একেটা গাঁৱৰ মানুহসকলক মাথা নহয় যাবলৈ অসুবিধা পায় যিটো আমি নিবিচাৰো গতিকে আমি চিন্তা কৰিছো যে বিটিসিৰ সমাজ প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰি আমাৰ যিটো আঞ্চলিক দল ইউপিপিএল দল সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো শিৱ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এটা শক্তিশালী আঞ্চলিক দল গঢ়ি তুলিব লাগে আৰু অঞ্চলৰ স্থায়ী ৰাজনৈতিক ভাল এটা বাতাবৰণ আমি গঢ়ি তুলিব লাগে আৰু বিটিসিৰ চৰকাৰখন ষ্টেবল কৰিব লাগে এই উদ্দেশ্য লৈ পেলাই আজি আমি বিপিএফৰ অকল ইয়াত নহয় অকল মই নহয় অকল আমাৰ চিৰাংদুৱাৰত নহয় খালি পৰহিৰ পৰা সমগ্ৰ বিটিসি অঞ্চলত এই পৰিস্থিতি আহিব বহুতো বিপিএফৰ নেতা নেত্ৰী আৰু কৰ্মীসকলে বিপিএফ দল ত্যাগ কৰি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিব बिदिब्ला नोंथांमोना खोनाबाय खाम्फा बरगयारि बिथाङा मा बुंदों दिनै बांद्राय एक्सप्लेन खालामला स' बिथांनि सायाव भिडिअखौ आं मोनथाम बानायबाय सिरियेलि थेवब्लाबो नोंथांमोना थारैनो खोनाबाय बिथाङा मा बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफोरखौ बबेखानि आं मैयानि भिडिअबो नोंथांमोनो गोबां एक्सप्लेन खालामखाबाय स' बेवहाय गोदानै बुंनो गोनां गैया नोंथांमोना थारैनो नुदों स्क्रिनाव माबायदि जइन जानो फैनाय मानसिफोरखौ साफ्रोमखौबो आर'नाइ होनानै बरायदों बबेखानि बेबायदि जइन जानायाथ' बिपिएफआवबो जइन जादों नाथाय गेदेर गेदेर नेताफोरा बेबायदि जइन जादों बे बांसिन इन्टारेस्टिं बे इउपिपिएल नि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां आं बेबायदि बुंगोन बिपिएफआव जइन जादोंबाबो बेबायदि गेदेर नेताफोर सासेबो जइन जायाखै दिनैसिम इउपिपिएल निफ्राय बेनि बेसिक डिफरेन्सआ बेनिखायनो बिपिएफआ गोबां मावसिननांगौ दं होननानै आं सानो खारन बेबायदि गेदेर गेदेर नेताफोरा इउपिपिएलआव जइन जानानै इउपिपिएलनि सबसे गोदान माने मावनो गोनांथारमोन सबसे हार्ड खामानि जाय दंसैमोन बे हारसिंनो सल्भ जाजोबलांबाय बेबायदि जों बुंनो हायो नाथाय बे एखे खामानिखौ गोबां गोब्राब नाजानानै बिपिएफआ मावनांगोन अब्लासो बिसोरनिथिं एडभान्टेजआ थागोन लोगोफोर नेक्स्ट नोंथांमोना नाय हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों हाग्रामा महिलारि मा बुंदों जे चन्दन ब्रह्म बिथांखौ सिगांनो डेपुटेसन हरबाय आरो बिनि डेपुटेसननि टाइमा जोबनानै एक्सटेन्ड खालामबाय थादों प्रमोद बर'आ स' एक्सपार्ट मानसि गैया इउपिपिएलआव बिनिखायनो एक्सपार्ट मानसिनि गोनांथि दंखायनो प्रमोद बर' बिथांजों हाग्रामा महिलारिया सावरायनानै मा खालामदों खाम्फा बरगयारि बिथांखौबो हरदों डेपुटेसनाव दैट मिन्स बियो फिन फैफिनगोन बिपिएफआव मोनसे समाव स' हाग्रामा महिलारिया आथिखालाव मा बेबायदि माने
रज'यि बाथ्रा बुंग्रा जानायखौ जों नुनो मोन्दों बा फान टाइपनि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों स' बिथाङा जेबो सिरियास देखायाखै बिथाङा बेखौ माने तामसा फुर्टिक रावजोंनो माने बाथ्राखौ खोमाना दोनदों आरो बबेखानि बिथाङाथ' टेनसन जादों निस्सय नाथाय बिथाङा टेनसनखौ दिन्थियाखै माने सासे माने पारफेक्ट नेतानि मोनसे दिन्थिखौ बिथाङा नागिरदों नाथाय बिथाङा तामसायैनो माने तामसायैनो रंजानायजोंनो फान हिसाबैनो बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों आरो जे प्रमद बर' बिथांजों रायलायनानै खाम्फा बरगयारि बिथांखौ UPPL आव दैथायहरदों डेपुटेसनाव स' बेथ' नंखाय बाथ्रा थारैनो नंखाय बाथ्रा बे नंखाय बाथ्राखौ बिथाङा फाननि गेजेरजोंनो मिडियायाव बुंनानै मा प्रुभ खालामनो नागिरदों आंथ' मिथिया नाथाय बेबादि बुंनाया एसेबां मोजां जाया होननानै आं सानो स' सिरियास बाथ्राखौ बिथाङा बेबायदि फाल्तु लेंगुवेजजों माने फोजोबना दोननायखौ जों नुनो मोन्दों आरो स' जियानो जाया माने बिथांनि खुगायाव रावबो गैया मा बुंगोन सोरबा बेबायदि नागारना थांनायखौ मा बुंनो बिथांनि खुगायाव राव गैया बिथाङा पलिटिकेल एटाक खालामनो मोनसे चान्स मोन्दोंमोन नाथाय बे स्कपखौ बिथाङा हगारनानै लादों आरो खाम्फा बरगयारि बिथांनि इमेजखौ बेखिनियावनो नस्थ' खालामनो थाखाय बिथाङा स्कप मोन्दोंमोन नाथाय बेखौ बिथाङा रोङाखिसै खोनासंनानै लादो नोंथांमोना मा बुंदों बिथाङा खाम्फा UPPL সোমাব বুলি তো প্ৰমোদ বড়ো আৰু মই দুইজনে আলোচনা কৰিহে খাম্পা ডাঙৰীয়াক ডেপুটেশ্যনত আমি পাঠাই দিছোঁ UPPL ডেপুটেশ্যনত কথাটো হ'ল এনেকুৱা আগত আমি চন্দনক পাঠাই দিছিলোঁ ডেপুটেশ্যনত তাৰমানে এনেকুৱা প্ৰব্লেম UPPLৰ যিটো BTR একৰ্ড এই একৰ্ডটো ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত UPPL দলৰ বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ জ্ঞানী মানুহৰ অভাৱ হৈছে জানে সেইকাৰণে প্ৰমোদ বড়োৱে মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই আগত চন্দনক লৈ গৈছে মই পাঠাই দিছোঁ ডেপুটেশ্যনত আৰু লাগে বোলে সেইকাৰণে মই উপায় নাই খাম্পাক আৰু পাঠাব লগা হৈছে নাই মইতো BPO চাব লাগিব না মই লিডাৰ হয় কোন বেলেগক পাঠাই দিব পৰা ক্ষমতা মোৰ হাতত আছে মইহে পাঠাই দিয়ে অকলশৰীয়া নহয় আমাৰ দলত মেলা বুদ্ধিজীৱী জ্ঞানী এক্সপাৰ্ট মানুহ আছে UPPL দলত এইটো প্ৰব্লেম হৈ আছে সেইকাৰণে BTR চুক্তিটো ৰূপায়ণ কৰিব পৰা নাই BTR চুক্তিটো কেনেকৈ ৰূপায়ণ কৰিব লাগে ইহঁতে শিকাই আছে এতিয়া শিকাব জানে একদম বিৰাট ভাল বুজাবুজি আছে আমি দুইজনে আলোচনা কৰিহে এই খাম্পাক আজি UPPLত পাঠাই দিছে কথা সেইটোৱে আপোনালোকে বুজি নাপায় এইবিলাক আমিহে জানো দল চলোৱা ভিতৰুৱা কথা ডেপুটেশ্যনত নাই ডেপুটেশ্যনত গৈছে আমাৰ দলৰ পৰা আমি UPPLৰ তাত ডেপুটেশ্যনত পাঠাই দিছে কথা সেইটোৱে যে BTR চুক্তিটো যদি আখৰে ৰূপায়ণ কৰিব লাগে তেতিয়াহ'লে এক্সপাৰ্ট বুদ্ধি থকা জ্ঞানী মানুহ লাগিব না নাই UPPLৰ দলৰ সেইবিলাক মানুহ নাই এনেকুৱা মানুহ নাই সেইকাৰণে আমাৰ পৰা জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ মই পাঠাই দিছোঁ হয় আগত চন্দনক লৈছে চন্দনটো কেতিয়াবাই তাৰ ডেপুটেশ্যনটো কেতিয়াবাই শেষ হৈছিল কাৰণ চন্দনে প্ৰমোদ বড়োৱে এক্সটেণ্ড কৰি লৈ আছে আৰু একজন পালে আৰু বেছি ভাল হ'ব বুলি মোক বাৰে ৰিকুৱেষ্ট কৰাৰ কাৰণে মই দি দিছোঁ এইটো সিহঁতৰ ফলীয়া এইটো নাম নাই এইবিলাক আচলটো হ'ল খাম্পা আৰু চন্দন খুব জ্ঞানী বুদ্ধি থকা এক্সপাৰ্ট মানুহ লাগে বুলি কোৱাৰ কাৰণে মই দি দিছোঁ সেইটো উন্নয়ন কৰিব পৰা নাই সেইকাৰণেতো এক্সপাৰ্ট মানুহ লাগে এক্সপাৰ্ট মানুহ দি দিছোঁ মই খাম্পাৰ আৰু চন্দন এতিয়া হ'ব চিন্তা কৰিব নালাগে এতিয়া এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল জ্ঞানী মানুহ গ'ল বুদ্ধি থকা মানুহ গ'ল এতিয়া উন্নয়ন হ'ব আমাৰতো 25টা তলত নাপায় আমি এইবিলাক আমাৰ এক্সপাৰ্ট মানুহ গ'ল এইবিলাক ঠিক ঠাক হৈ যাব চিন্তা কৰিব নালাগে সব ঠিক ঠাক হৈ যাব যিমান গণ্ডগোল আছিল এইবাৰ ভাল এক্সপাৰ্ট জ্ঞানী মানুহ গ'ল বাছ পৰামৰ্শ আমি কথা পাতি পেলাই পঠাই দিছে